बे इतिमধ্যে जोंहा अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय जायगा एलटमेन्ट खालामनाय दंखायो आरो गुबुन गुबुन इतिमধ্যে हाथ बारा गैखाला बे जेरावहाय लांनो नांदों बे आसलते फ्रि हा बेबायदि गैलियानोसै किसुमान एनकारेजमेन्ट जाबाय एसएसबि केमनो होबाय सलार प्रजेक्टनि थाखाय होबाय लोगोसे आरो दा अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय बेहाय जायगा थि खालामबाय दा बेबायदि हिसाबै खुला जायगा बेयाव आसलते बुंनो थांबा गैलियानोसै बेनिखायनो जों उदालगुरि टाउन खाथि खालायावनो जों हा इतिमধ্যে एलटमेन्ट खालामनाय जायगा दंखायो हिसाबै बेयावनो बानायनांगौ दिनै बेखे उदालगुरियाव बानायनो गोनां बिटिआर एकर्डनि जि रादाय बे रादाय मथे बानायनो गोनां नेशनेल स्पर्ट्स एकाडेमिनि जि कन्ट्रोभार्सि बेखौ लानानैसो फंनैसो बुंबावनो सानबाय बेखे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बे मोननै इन्स्टिट्युसन गायसननो थाखाय उदालगुरि इतिमধ্যে 300 बिघा हा एलटमेन्ट खालामनाय जाखाबाय गेजेर ससेयाव जास्ट बेखौ ओरैनो दोनथ'नाय जादोंमोन दाबो खिन्थु बे हाखौ केन्सेल खालामनाय जायाखै खिन्थु बे बाथ्राखौ लानानै दिनै जोंहा आसामनिनो बावैसो मन्त्रि बिबान मोननाय बिथाङा बे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि आरो डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बेखौ लानानै जिखिनि एसे कन्ट्रोभार्सियेल डिसिसन लादों बेनि सायाव फंनैसो बेखौनो बुंबावनो सानबाय जे नेशनेल स्पर्ट्स एकाडेमि जिहेतु बिटिआर एग्रिमेन्टजों लोब्बा लाखिनानै फैनाय मोनसे अनुस्थान आरो बेवहाय बेखि जायफोर सिगनेटरि बिथांमोननि जि डिसिसन बे डिसिसनानो उदालगुरि एरियायाव जानांगौ होननानै डिसिसन लाखानानै बेखौ एग्रिमेन्टआव जों सोना होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि आरो सिगनेटरि प्रमद बर' बिथां बेनिफ्राय नेहाथारि बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथां आरो गुबुन गुबुन सिगनेटरि बिथांमोना ज' सावरायलायनानै बेखिनिखौ थि खालामखानाय दा हानि बेलायाव मालाबा एसे एनै कन्ट्रोभार्सि ओंखारो खिन्थु बेखौ लानानै बे बेवहाय उदालगुरियाव हा गैया होननानै रौता लांनो नागिरनाय बाथ्राखौ जों गनायनो हायाखै बेनिखाय जों बिथांखौ बेखौनो खावलायदों मन्त्रि बिथांखौ जे बे बाथ्राखौ लानानै बिथाङा गेजेराव हाबसनाबा मोजां कारण इतिमধ্যে बे डिसिसन जाखाबाय हाबा एलटमेन्ट दंखायो बेखौ जों जि जायगायाव एलटमेन्ट जाखानाय बेयावनो बानायगोन बेखौ बोखथिंनो नाजायाबा मोजां आरो हा गैया हा मोनाखै होननानै बिथाङा जि रायजोफोरनि गेजेराव मोनसे नंखाय प्रचार खालामदों बेखौ बे नंखाय आसलते हा गैया नङा हा दंखायो इतिमধ্যে बे एलटमेन्ट जाखाबाय बेनिखायनो जेरावहाय इतिमধ্যে एलटमेन्ट जाखानाय हा बेयावनो बानायगोन बेनिखायनो बेयाव बिथाङा बेखौ बोखथिंनो नाजायाबा मोजां जों लुगैयो बेयो अन्तत मोनसे सेन्ट्रेल प्लेसाव जाथों जेराव गासैबो कमिउनिकेसननि सुबिदा थायो आरो बेबायदि कमिउनिकेसन लोगोसे जिहेतु बे मोनसे अनुस्थान इतिमধ্যে बे जिहेतु ट्रेनिं सेन्टार जागोन अनुस्थान जागोन बे स्टेडियामबो थागोन ट्रेनिं सेन्टारबो थागोन टिचार्स थागोन स्टुडेन्टस थागोन एकोमोडेसननि बाथ्रा दं बे गासैबो बाथ्रा हाबनानै थागोन आरो बेनिखायनो जों एक्सुवेलि 300 बिघा बेखौ एलटमेन्ट खालामदों मोनसेया खिन्थु बिनि 50 बिघाया स्टेडियाम थागोन डिस्ट्रिक्ट स्टेडियाम थागोन खिन्थु एटेच एखे सिमासेयावनो जागोन बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै बेखौ हाखौ एलटमेन्ट खालामनाय जाखाबाय बेनिखायनो जों बिथांखौ बेखौसो खावलायनो सानदों जे सिगनेटारिसफोरनि इन्टारेस्टनि एगेन्स्टै बिथाङा जाहाथे खामानि मावा खारन रायजो राजाफ्रा दुखु मोनगोन सिगनेटारिफ्रा दुखु मोनगोन खारन बे बहुत स्ट्रागोलनि उनाव मोनसे एग्रिमेन्ट जानायनि फिथाइ हिसाबै जों मोनदों बेनिखायनो सिगनेटारिफ्रा जि जायगाखौ पसन्द खालामदों जि जायगायाव बानायनो होननानै थि खालामदों बेयावनो जानांगौ जि जायगायाव लांनो ओंखारदों बे इतिमধ্যে जोंहा
अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय जायगा एलटमेन्ट खालामनाय दंखायो आरो गुबुन गुबुन इटिमेटि हाथ' बारा गैखाला बे जेरावहाय लांनो होनना बे आसलथे फ्रि हा बेबायदि गैलियानोसै किसुमान एनकारेजमेन्ट जाबाय SSB केमनो होबाय सलार प्रजेक्टनि थाखाय होबाय लोगोसे आरो दा अर्गेनिक इउनिभार्सिटिनि थाखाय बेहाय जायगा थि खालामबाय दा बेबायदि हिसाबै खुला जायगा बेयाव आसलथे बुंनो थांबा गैलियानोसै बेनिखायनो जों उदालगुरि टाउन खाथि खालायावनो जों हा इटिमेटि एलटमेन्ट खालामनाय जायगा दंखायो बेयावनो बानायनांगौ आरो बेनि थाखाय जों गासैबो सिगनेटारिफोरा मोनसे इउनानिमास डिसिसनाव फैनानै बेखौ डिसिसन लादों बेनिखायनो बे डिसिसननि एगेन्स्ट बिथाङा खामानि मावबा जों मोजां बेखौनो जों खावलायदों बिथाङा जिहेतु अलरेडि आवगायबाय बेखौ खामानि मावनो दा बेनि थाखाय जों स्टेट गभर्नमेन्टजोंबो मा खालामगोन जिहेतु बे एग्रिमेन्टनि फिथाइ बे BTCनि निजा बबेबा नङा स्टेटनि निजा बबेबा नङा बे स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो बै समनि स्ट्रागलिं ग्रुपफोर आबसु आरो NDP नि मोनब्रै फेक्सन बे गासैनिबो दैदेनगिरिफोरनि मोनसे इउनानिमास डिसिसन बेनिखायनो बे डिसिसनखौ बिथाङा रेसपेक्ट होनाया मोजां